खुलुमबाय गिबियावनो बड' जब निउस चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। जोंहा एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों। गासै साख्रिनि भेकेन्सिया 103 दङ। दा नोंथांमोना बिनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय माबोरै एप्लाइ खालामनांगौ, जोंहा सेलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोन, साख्रिनि नामा मा दङ बेखौ आङो बे भिडिअजों खोन्थाहरगोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय। नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेबादिनो नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ मोननो थाखाय। दा बे साख्रिनि भेकेन्सिखौथ' आं नोंथांमोननो खोन्थाखाबायानोसै 103 दङ जोंहा गासै साख्रिनि भेकेन्सिया। बे एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों। मा साख्रि नाम दं बेखौ आं नोंथांमोननो दायो खोन्थानि। प्रग्राम अफिसार बिनि थाखाय फैदों। दा बे साख्रिनि थाखाय जोंहा गासै साख्रिनि भेकेन्सिया 35था दङ। दा बिनि थाखाय सेलारिखौ नोंथांमोना पार इयार बोसोरसेयाव 6 लाख मोननो हागोननो। बेखौ नोंथांमोना मास मोनसे हिसाबै रानबानो जाबाय केलकुलेसन खालामनानै। बिनिफ्राय सेकेन्ड साख्रिनि नामा दङ जोंहा एकाउन्ट्स अफिसार बिनि थाखाय फैदों साख्रिया। नाम्बार अफ भेकेन्सि एबा नाम्बार अफ पस्टआव जोंहा गासै 33था दङ। बिनि थाखायबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। थार्ड नाम्बाराव दङ जोंहा मिडिया एक्सपार्ट बिनि थाखाय फैदों। साख्रिनि गासै टटेल भेकेन्सिया जोंहा 35था दङ। दा साख्रिनि भेकेन्सिया एसे दङ जोंहा। सेलारिनिया दहाय एकाउन्ट्स मेनेजारनिया जोंहा 4.20 लाख। ओमफ्राय जोंहा दा मिडिया एक्सपार्टनिया गासै साख्रिनि सेलारिया बोसोरसेयाव 2.88 लाख। बेखौ नोंथांमोना केलकुलेसन खालामबानो जाबाय। 2 लाखखौ नोंथांमोना 12जों रानबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना मास मोनसेयाव बेसेबां सेलारि जागोन बेखौ मिथिनो हागोन। दा बिनिफ्राय इलिजिबिलिटि क्राइटेरिया लोगोफोर जोंहा दासिमबो बे अफिसियेल एडभार्टाइजमेन्ट ओंखारना फैयाखै। दा जोंहा सर्ट एडभार्टाइजमेन्टआल' ओंखारना फैदों। गासै साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां बेखौ बे खोन्थादों। नाथायबा आं सन्देह खालामनाय बायदिबा मिडिया एक्सपार्ट बे साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय मेट्रिक पास नङाबा हायार सेकेन्डारि पासआ एप्लाइ खालामनो हागोन बायदि। एकाउन्ट अफिसार बिनि थाखाय हायार सेकेन्डारि नङाबा ग्रेजुवेट पास जानाय एप्लाइ खालामनो हागोन। आं होननाय बायदि आं सानदोंसो आरो जेनेबा प्रग्राम अफिसार बिनि थाखाय ग्रेजुवेट नङाबा पोस्ट ग्रेजुवेट जानो हागौ। दा फुल एडभार्टाइजमेन्ट फैबासो मिथिनो मोनसिगोन गासै साख्रिनि फरायनायनि बेलायाव बे दा इम्परटेन्ट नटिफिकेसना फैथ'वाखै। दा फुल नटिफिकेसना दिनै फैगोन होनदों। दा खैथायाव फैयो आं बेखौ नोंथांमोननो आपडेटखौ होगोन। दा बिनिफ्राय जोंहा सेलेक्शन प्रसेसआ माबोरै आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थानि। जोंहा लोगोफोर बे सेलेक्शन प्रसेसआव नोंथांमोना एग्जाम नोंथांमोना रिटेन एग्जाम बेफोरबायदि जेबो होनांगौनि गोनांथि गैया। जोंहा डाइरेक्ट इन्टारभिउ जागोन। नोंथांमोना इन्टारभिउआव हैनांगोन। प्रग्राम अफिसारनि डेटखौ होनाय जादों। इन्टारभिउनि डेटआ नभेम्बरनि 8 थारिखआव जागोननो बे प्रग्राम अफिसार साख्रिनि थाखाय इन्टारभिउआ। बिनिफ्राय जोंहा एकाउन्ट्स अफिसार बिनि थाखाय जोंहा इन्टारभिउखौ लानाय जादों नभेम्बरनि 15 थारिखआव। मिडिया एक्सपार्ट बिनि थाखाय इन्टारभिउआ जोंहा नभेम्बरनि 22आव जागोननो। दा बिनिफ्राय टाइमिंखौबो होदों। बे इन्टारभिउआ बेसेबां टाइमनिफ्राय जागोननो 10:30निफ्राय जोंहा 4 PM सिम जागोन। बेलासिनि 4:30सिम जोंहा बे इन्टारभिउखौ लानाय जागोन। दा बिनिफ्राय नोंथांमोना बहा थांनानै बे इन्टारभिउखौ हैनांगौ आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थानि। एग्रिकालचार केम्पास डाइरेक्टरेट अफ एग्रिकालचार आसाम खानाफारा गुवाहाटि। नोंथांमोना खानाफारा गुवाहाटियाव थांनो नांगोन। बेखौथ' नोंथांमोना एड्रेसखौथ' मिथिखागौ। गुगोलाव नायनानैबो नोंथांमोना थांनो हागोन एबा खानाफारायाव थांबानो नोंथांमोना बे डाइरेक्टर अफ एग्रिकालचार अफिसाव मोनहैनो हागोन। दा बिनिफ्राय नोंथांमोना जेब्ला इन्टारभिउआव थाङो इन्टारभिउ थांनाय समाव नोंथांमोना नोंनि गासिबो स्टेन्डार्ड एप्लिकेसन फर्मनि लिंकखौ आङो नोंथांमोना भिडिअ डिसक्रिपसनाव होना दोनखादों। आरो बेजों लोगोसे गासिबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लाना थांनांगोन। जेरै नोंथांमोननि आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै नोंथांमोना पान कार्ड, आधार कार्ड, नोंनि एज प्रुफ हिसाबै डेट अफ बार्थ सार्टिफिकेट, फरायनायनि गासिबो मार्कशिट, एडमिट कार्ड बेफोरखौ नोंथांमोना लांनांजोबगोन। बेजों लोगोसे पासपर्ट साइज फट'ग्राफ बेखौ नोंथांमोना लाना थांनांगोन। दा नोंथांमोना एप्लिकेसन फर्मनि लिंकखौ भिडिअ डिसक्रिपसनाव मोननो हागोन। नैबे एप्लिकेसन फर्म बेहाय नोंथांमोना क्लिक हियार बे थुनानै एप्लिकेसन फर्मखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय। बिनिफ्राय फुल एडभार्टाइजमेन्टआ दिनै ओंखारगोन। दाहाय नोंथांमोना आपडेट खालामना होगोन फुल एडभार्टाइजमेन्ट फैयोबा। बिनिफ्राय सर्ट नटिफिकेसनखौ एबा एडभार्टाइजमेन्टखौ नायनो थाखाय बे क्लिक हियार बे थुनानै नोंथांमोना नायनो हागोन। अफिसियेल वेबसाइटआवबो नोंथांमोना नैबे थांनो हागोन। दा जोंहा बेखिनियानो आरो जायखिजाया फुल एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना दिनै नेबानो जाबाय। बे जेनेबा बे साख्रि मोनथामनि थाखाय जोंहा फरायनाया मा नांगौ बेखौ नोंथांमोना फुल एडभार्टाइजमेन्ट फैबासो मिथिनो हासिगोन। दा बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै। बेनिखायनो नोंथांमोना जेनेबा बे आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। आपडेटखौ नोंथांमोना थाबैनो मोननो हागोन। दाहायनो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो लोगोफोरनो शेयार खालामलायदो। दा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।